खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 27 मे 2025 मंगलबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ बहाबा दावबायनो बा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन सुथुरखौ दिनै गोरलैयैनो फेजेननोबो हागोन मोनफ्रोमबो खामानियावनो दिनै जाफुंसारनो हागौ गियाननि आंखाल जानाय नङा गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन बहानिफ्रायबा दिनै हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ रांखावरियाव मोजां होनजायो मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागौ गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैनो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन माबा नङा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानानै गोसोआव दिनै जोबोर उसुखुथु जानोबो हागौ गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो गोब्राब जागोन सोरजोंबा एना एनिबो जानो हागौ सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा मोनसे हेंथा फैनोबो हागौ समाजाव मानहानि जालांनोबो हागौ रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिमा बिफानिफ्राय अननायफोरखौ मोननो हागौ देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ गगा बायदिसिनाजों खस्थ' मोननांनोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। मिथुन राशि गिबि हांखो ख स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ सोरबा गोजाम लोगोजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनाय गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन देहाया मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानोबो हागौ सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ मावनो लानाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजानायाव गोसोआव गोजोननाय फैगोन बहाबा हान्थियोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जानोबो हागौ गोसोआव गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा गियाननि आंखाल जानोबो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा मोनसे हेंथा फैनोबो हागौ रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां अब्लाबो नाथाय सांग्रां जानांगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागौ अब्लाबो नाथाय सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम। सिंह राशि गिबि हांखो म थ दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन माबा नङा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानानै गोसोआव दिनै जोबोर उसुखुथुबो जानो हागौ सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरांबो फैनो हागौ बहाबा दावबायनो बा हान्थिनो खाबु मोनगोन अब्लाबो नाथाय लामा सामायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो गोब्राब जानोबो हागौ सोरजोंबा एना एनिबो जानो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै गोरोबलायाबो जानो हागौ बयजोंबो गोरोबनो गोब्राब जागोन
गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जानोबो हागौ। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियावबो गोबां मुलाम्फा मोननोबो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनानै गोसोआव गोजोननाय फैगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। समाजाव मान मोनगोन। बेफार फालांगियाव मुलाम्फा मोननानै गोसोआव गोजोननाय फैगोन। लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। गोसोआव दिनै पजिटिभ साननायबो फैगोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। गोबां मोजां मोजां खाबु दिनै मोननो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। समाजाव लोगो लेवा बांनोबो हागौ। सोरबा गोजाम लोगोजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआव गोजोननाय फैगोन। मावलांनाय खामानिफोरखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजावबो मान मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। सोरबा लोगोजों दिनै बाख्नाय जानोबो हागौ। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनो हागोन। धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोसोनि बोलोआ बांगोन। सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआव गोजोननाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। गोबां मोजां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। समाजाव मान मोननो हागोन। बहाबा हान्थियोब्ला जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबखौ मोननो हागोन। बिमा बिफानि अननाय बोरखौबो दिनै मोननो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां। गोबां मोजां मोजां खाबु दिनै मोननोबो हागौ। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। सिगांनि बबेबा आद्रा खामानिया मावफुंजानोबो हागौ। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनोबो हागौ। सोरबा गोजाम लोगोजों दिनै बहाबा हरखाबै लोगो मोनज्लायनोबो हागौ। मोनफ्रोमबो खामानिखौनो गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन। गोदान खामानियावबो आखाइ होजेननो हागोन। बिमा बिफानिफ्राय अननाय आबोरखौ मोननो हागोन। बिदा फंबायनि हेफाजाबखौबो मोननो हागौ। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। माबा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनानै गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। बहाबा हान्थिब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन।
समाजाव मान मोनगोन अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां होनजायो देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ बिमा बिफानिफ्राय अननाय आरोफोरखौ मोनोब्लाबो सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानाया गाहाम मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ सोरजोंबा एना एनिबो जानो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन देहाया मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया दिनै बांनोबो हागौ मोननो गोनांखौबो दिनै मोननो गोब्राब जागोन बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोद उसुखुथु जागोन गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो दिनै फोरमायलायनो गोब्राब जानोबो हागौ फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों